India no hambaya pharo जों दिनै गुलाघाटी ब्लक नि आन्दाराव पेकरजला बिसिनि गामिनि बिसिनि एक 2 नम्बर वार्ड सतराम गामियाव सिनि बुबाग्राना हामजागै बा बुबाग्रानि जे थांसानि मारियाव हामजागै जे थांसा जे दफानि जे बुबाग्रा खरंथि सामानि आबनो हामजागै बरकनि चिन्ति प्रमथ बानाराव फाकिया बर आइगि तंमानि IPFT ni central ni member borong gunang sini Bolindro Deburma te khoroksa tongo Sukumar Deburma boke Sukuram Deburma boke divisional member borong ni family ni total putar tongo 8 jon sungni je bubagran je thangsa mari borok pulan thekeno kintu bubagran no logi duna hni somun tongja kintu কিছুটা প্রবলেম বাগে বড় আজরাও ফাইমালিয়া তিনি বুবাগ্রানো একদম বখাবাই হামজাগৈনো চিন্তি প্রমোশন বানারম ফাকিয়া যারা অগানা গিনিও বিশেষ কলাইতে বিসি ক্রিখা মাসা মাংনি টংকুনা চিনি পেপারজলা যে বিসিও বড় বাহাইনো ফাইনানি বাগै চাকটুকজা जों আস্তে আস্তে কে বংআরা হাবিয়া हाबैनाय हाबै बुजोगै जों जे थांसान माने बुबाग्रानो जे लास्ट फाइट जे बुबाग्रा जे कक सामानि सिन जे गाटार दिमानलान दिमानो तुइ आ दिमाना हामजागै जों जतनो वारियाव संगै जतनो सामु एक्सेप्टे खायन बागै साकजोगलायजा आर तिनि जोंरो काइसे गरवा सभा गरवा सभानि बिसिंति खेनो जों प्रत्येकटा गामियाव काइसे पारा पारा बा ग्रुप ग्रुपआव जों एकटा गरवा सभा खायो आमफ्राय हेनो जों सिटंना हेनो सिनि ब्लकनि अर जों जतनो डिसिसन नालाजा अर फाइमानजा फाइकिया सिनि ब्लकनि जि प्रमोथनि प्रेसिडेन्ट बरमगुनां प्रदेश देबबर्मा ताइ YTF नि डिस्ट्रिक्टनि वर्किं प्रेसिडेन्ट बरमगुनां जुतन देबबर्मा ताइ ब्लकनि YTF वर्किं प्रेसिडेन्ट बरमगुनां सहदेव देबबर्मा ताइ सिनियो पेकरजला बिसिनि चेयारमेन बरमगुनां बिशु कुमार देबबर्मा ताइ जत लिडार्स दंनाय जतन अर खाइ सिनि बलिन देबबर्मा बाय ताइ सुक्राम देबबर्मा सिनि लामसगै सिनि बानाराव नुखा हामबाय जों जे सिनि नेक्स्ट जेनेरेशनाव थांनानै बागै सिनि कुसुं कुसुं थाङै साननानै लामानो जों सबानो याता टिबुलेन माया सार जों फाइनालि बागैनाय जों सामु फाइनालि टाइप बुबागाननि वारिया जोंनिनाय सेक्रानि सामु दांगानि बागैनाय बिनि सिनि ताकु बलिनबाय आटा सग्राम फाइ खायसो पैचा ताइ सिंबनो लामसको खाका हामबाय ताइबो बिनि जे कलिग्स जे बदल दंनाय बरबो कयगिनो बरनो कग्रखा बरबो फाइनालि बागै बरबो चेष्टा खायजा दिनै कुनु कारणे बरनि सामरक तंफानि बागै ताइ कयजना पेपरजला बिसिनि सकलिया ताइ कयदिन के बरबो फायारनि आंखा खायो ताइ कयजना 2-3 जना फाइकेन केनो पेपरजला भिलेजनि जे IPFT नि खरकसाखौनो तंलानि आंखा खायो आवाकिना जोंबो तुरुक सिनि सतर ब्लकतियो जे IPFT CPM हे एकबा BJP तंलायनो जों तुरुक वार्ड सभा गुरुवा सभा खायति सिङा कंगन कसारो बरनोबो जों बरनि नगो थाङैनो जों बुजोगैनाय बुबागान जे गेट टिबुलानो जों बिनि कगनो बिनिनेके जों तोनानै बाय जों बरनो सेस्ता खाय दङ ताइ आं असुक सालिया बरनो तिनि खावै खुबै लामसुबै खाका हामिया फरिने बुबागान जे बानाराम फैमानो बागै जों बरक बाय बाक्साके जों सामु खायने गाहाम गोसों सामु खाय थांनानै असुक सायनो हामबाय Udah sampai dia ruang dan mau